साननैसो सिगां जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराय देखेब नार्जारि जाय बिथाङा ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा आरजायै बाथ्रा बुंलाबाय थादों। दा बेखौ लानानै आं सानो रायजो राजाफोरनिसिम फंनैसो बिथि होफिननांगौ एबा दावराय देखेब बिथांखौ बुंफिननांगौ दं होननानै आं सानो। दा ओंखायनो जे बिथांनि जे ससियेल मिडियाफ्राव बाथ्रा बुंलाबायनायफोरा जे ओरैबायदि सासे व्यक्ति बायदि जेराव सोरबा उन्दै गथ' माने सर्टकट जानला मोनला माने कमेन्ट खालामनाय बेफोरबायदि मोनसे स्वभाब चरित्रनि जे बाथ्रा बायदि बिथांनि खुगानिफ्राय जों ओंखारनायखौ नुदों। दा ओंखायनो आं सानो बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा जाहाथे गावबो एसे मोजाङै आब्रुथि गोनां सासे मानसि हिसाबै बिथाङा इयुनाव बाथ्राफोरखौ कमेन्टफोरखौ होयो आं बेखौ आसा खालामो। दा आं गिबियावनो बिथांखौ बुंनो सानोदि 2014 जे समनिफ्राय जाय भुवा ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै एमपि जादों होननानै नब कुमार सरनियाखौ बुंग्रा केस होग्रा रायजोफोरनि सिगाङाव बिगाब बिगाब गाज्रि खोथा बुंग्रा नब कुमार सरनियाया दिनै जे बिपिएफजों ज' आखाइ हमनानै खामानि मावनोसै बा मावबाय बे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव जे दावराय देखेब बिथाङा नब कुमार सरनियाखौ बोरै गावसिनि मानसि एबा बिथांनि सेराव आश्रय लानानै बोरै खामानि मावनो नागिरखो बे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों। मानोना थांनाय 12 नभेम्बर एबा मैया जे जुन दास जाय बिथाङा अबर' सुरक्षानि सासे दैदेनगिरिमोन बिथाङानो क्लियार खालामनानै होबाय जे नब कुमार सरनिया आरो हाग्रामा महिलारिजों ज' खामानि मावलायनाय जाबाय बा बिथाङा नब कुमार सरनिया बिपिएफनि सासे सापर्टार हिसाबै खामानि मावबाय बे बाथ्राखौ बियो फोरमान खालामखांनायनि उनाव आं दिनै बेखौसो बुंगोन जे दावराय देखेब बिथाङा बिपिएफ पार्टिनिफ्राय बिथाङा ओंखारबोनो हागोन ना हाया बे प्रथम कुइसन। मानोना जाय दावराय देखेब बिथाङा जे बुंबाय थादोंमोन जे नब कुमार सरनियाया भुवा सार्टिफिकेट लानानै एमपि जानाय ट्राइबेल सार्टिफिकेटआ बिथांनिया भुवा सार्टिफिकेटसो बिथांनि एमपिआ जानो हाया बिथांखौ केस होनानै रायजो राजाफोरनियाव फैसा खांब्लुंजोबनानै माने न'खर न'खर हाबनानै थाखा फैसा कालेक्सन खालामनानै केस गेलेग्रा नब कुमार सरनियानि हेंथायै बे बिथाङा दिनै बिपिएफआव हाबहैखांनायनि उनाव बिपिएफखौ समर्थन होखांनायनि उनाव दावराय देखेबा बिपिएफखौ ओंखारबोनानै बाथ्रा बुंनो हागोन ना हाया बे प्रथम कुइसन। मानोना नब कुमार सरनियाजों हाग्रामा महिलारिजों आखाइ हमनायनि आन्दोआव मा थानो हागौ बेखौ जुदि दावराय देखेबा मोजाङै रायजो राजाफोरनो खोन्थानो हायाबा खिन्थु बे मोजां जानाय नङा। मानोना बाथ्रा बुंनायनि मोन्थायखौ दावराय देखेबा गावनि बायदि साननानै लानानै बाथ्रा बुंनाय बायदिखौ जों नुगासिनो दं। बाथ्रा बुंनायनि मोन्थाया बेखौबो मिथिनाया मोजाङै दावराय देखेबा बाथ्रा बुंनायनि मोन्थाया साफ्रोमबो नागरिकआवनो दङ आरो बे मोन्थायखौ प्रिथिबियाव बयनोबो होदों। खुगा दं होननानै जानला मोनला सर्टकट जेबो ओंथि गैयै जायखौनो बेखौनो मुं खारिनानै उमुक आमुखा फोला होननाया दावराय देखेबनि मुङाव जानो नाङा। मानोना बिथाङा गावखौनो सासे लिडार साजायनानै बुंग्रा मानसि गावखौनो सासे लिडार होननानै जाहिर खालामग्रा दैदेनगिरि सासे होननानै गावखौनो लाग्रा दावराय देखेबनि खुगायाव बे बाथ्राफ्रा फैनो नाङामोन। दा सोरांबानो प्रमद बर' माने हारिनि फोजोबस्रांग्रा दिपेन बर' हारि फोजोबस्रांग्रा इउजि ब्रह्म हारिनि फोजोबस्रांग्रा बेफोरबायदि मुं खारि फारिलाइ खालामग्रा बे दावराय देखेबा दिनै आसि थाइसेखौ मालायखौ थुयोबा
आसि थाइथाम थाइब्रैया गावखौबो थुनाय बादि जागोना जायाखै बेखौ मोनसे एसे मोजाङै साननानै बे दावराय देखेबा नायग्रोनायसै नोंजों मालायखौ आखाइ थुबाय थायो मालायखौ बिराद गाज्रि मुंसुयो बिपिन बर' माबा बर' प्रमद बर' हारिनि देशुरि हारि फोजोबस्रांग्रा आरिग्रा नों माबायदि हारि अनसायग्रा बेखौ नों एसे मोजाङै साननानै नायग्रोलाय दावराय देखेबा एसे मोजाङै साननानै नायग्रो नोंथाङा बुंनो नागिरदों जे दिनै बे प्रमद बर' इउजित ब्रह्म बिपिन बर' मोननि दारै बर' हारिया जोबस्रांबाय नों मालाय बेसेबां हारि अनसायग्रा बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों दिनै जे जाय मानसिखौ हारिनि सुथुर होननानै नोंथाङा बुंबाय थादों बे मानसि नोंथाङा दिनै लोगो जानानै खामानि मावगासिनो दं 17 बोसोराव दिनै बिपिएफनि सरकार जे बाथ्राखौ जों नोंथाङाबो मोजाङै मिथिगौ आंबो मोजाङै मिथिगौ रायजो राजाफ्रा मिथिगौ दिनै बे 17 बोसोराव नोंथाङा बुंबाय थानो नागिरदों जे हारिनि राङाबाजि गावजों गाव न'खराव बुथारलायनाया इउजित ब्रह्मनि दारै जादों प्रमद बर'नि दारै जानो नागिरदों सोरबा बिपिन बर'नि दारै जानो नागिरदों होननानै नोंथाङा फोरमान होबाय थानो नागिरदों आं बे बाथ्राखौ एसे उसुबिदा मोनो नोंथां बायदि सासे बर' हारिनि लिडार होननानै लाग्रा दैदेनगिरि होननानै लाग्रा सासे मानसिनि खुगायाव सब समाय अस्त्रनि मानसि बुथारनाय माबानाय गुलि गावनाय आरिनाय होननाय सोदोबा फैनोनो नाङा सासे दैदेनगिरिनि खुगायाव बे बाथ्राफोरखौ गले गले मुं खारिबाय थानायखाय नोंथांनि होननायखाय जों बुंफिननो गोनां आं बुंफिननो गोनां सानो मानोना जानो हागौ 17 बोसोराव जुदि जादोंबा बुथारलायनाया जादोंबा गुस्ति संघर्षआ जुदि जादोंबा बे बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै मिथिथारगौ जे 17 बोसोराव हाग्रामा सरकार दैदेननाय बिपिएफनि आमोलाव बे खामानिया जादों नोंथाङा सोरमोन 17 बोसोराव हाग्रामा सरकारनि आन्दाराव नोंथाङा सोर नोंथाङा मिथिगोना मिथिया बावबाय जानो हागौ नामा नोंथाङा बिबानगिरि क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटि बर्डनि नोंथाङा चेयारमेन नोंथाङा मा खामानि मावलांखो बै समाव बिपिएफनि सासे नेतामोन जौगालु खामानिखौ बाद दोननानै होनबाथ' नोंथाङाबो बे खामानियाव बुथारलायनाय गुस्ति संघर्ष बा गोबां हाबाफारियाव नोंथाङाबो जड़ित होननानै नोंथाङा फोरमान खालामनाय जागोन ना जायाखै बे बाथ्राखौ रायजोफोरनो क्लियार खालामना होनांगोन स्पष्ट खोथा दा जोङो गले गले बेखौनो हास्थायगोन नोंथांनि खुगायाव बेबायदि सासे दैदेनगिरिनि खुगायाव बुथारलायनाय गावथारलायनाय सोरखौबा मुं सुजानाय सोरखौबा मुं सुहोनाय सोरखौबा बुंनानै गावहा क्रेडिट लानाय बे बाथ्राखौ नोंथाङा लाबोनो नाङामोन बा नोंथाङा सासे गोरों व्यक्ति हिसाबै नोंथांनि खुगायाव बे बाथ्राखौ रायखांनो गोनां बाध्य जादों दिनै नोंथाङा बुंबाय थादों जे प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव माबासाव नानानथा खोथाफोरखौ लानानै नोंथाङा मोनसे बांसावबाय थानाय बे बाथ्राखौ नुबाय थादों जों गोबां बाथ्रा गोबां समावनो नोंथांनि फिननायखौ होनांगौ होननानै जों साना मानोना नोंथांनि जे आरजायै बाथ्रा जाय बाथ्राफोरखौ रायजोफोरा 100 मिथिखागौ ओंखायनो जोङो किसुमान बाथ्राफोरखौ गोबां रायजो राजाफ्रा खिन्थारनांगौ दं होननानैबो सानाखै दा दिनैनि समाव नोंथांना ओरैबायदि जाबाय मानसिनाव मोनसे केरेक्टार थायो जिउ जोबनोसै समाव एकदम माने हां थोनो समाव बाब्राबनाय बायदि नोंथांनि जेराव बिपिएफनि स्थितिया जेबो गैला बिपिएफआ गावसोरनि आखलनि दारै गावसोरनि मावनायनि दारैनो रायजो राजाफोरजों दिनै बेबायदि अबस्थायाव फैबाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया फोथासेबो जेबो शक्ति गैला दिनै गाव हारसिंनो गोमालांनो नागिरनाय जिउ जोबलांनो नागिरनाय बेबायदि अबस्थायाव दिनै नोंथाङा बिपिएफखौ फोथांफिननायनि बिपिएफआव दै लुनायनि बाथ्राफोरखौ साननानै फंनैसो बाथ्राखौ गोब्रामलाबायनाय नोंथांनि सिगाङाव जों नुनो मोनो नोंथांखौ जों नुयो दा प्रमद बर' हाथावखौ नोंथाङा बोरै बुंदों जाय प्रमद बर'आ दिनै बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जे मोनसे कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ 100% गासिबो मावजोबनो जेरै थांबाय थानाय समाव हाजोबाखै दिनैनि थारिखआव नंगौ बे समाव नोङो प्रमद बर' हाथाव होननाय खोथासेबो गोरोबा जों मिथिगौ 17 बोसोराव मा जाबोखो मा जाबोदिया खबसे ओंखाम जानो सान्थि गैया हाग्रामा सरकार दैदेननाय जे सरकार बे सरकारनि समाव 17 बोसोराव ओंखाम खबसे बिमा बिफा बिदा फंबायजों ओंखाम जानाय परिबेस गैया गोजोनै स्कुलाव गथ'फोरखौ
लेखा फरायनायनि जेबो परिबेस मोनसेबो गैया। हाथाय बाजार खालामनो सान्थियै बेरायनो उदाङै बेरायनो थोबथासेबो टाइम गैया। 1 सेकेन्ड 1 मिनिटबो सम गैया बे समाव। दिने दिन दावराव दावसि, लांखारनाय, बुथारनाय, जौ, जुवा, ड्राग्स मा जादों? बे 17 बोसोराव जादों होनोबा हाग्रामा दैदेननाय सरकारनि आमोलाव जादों। आरो बे सरकाराव नोंथाङाबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट अत'खथ' जड़ित होनब्ला नोंथाङा सोरखौ आसि थुनानै बुंबाय थानो नागिरदों? बे गासिबो तथ्यआ रायजो राजानाव गासिबो दंजोबो। आरो बेखौ नोंथाङा मोजाङै सानै हयै बुजिनानै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां होननानै जों ओंखायनो बुंबाय थानाय जादों। दिनै नाय, गोजोन सुक्ति खालामखांनायनि उनावहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दिनै जिबायदि मोनसे कमिटमेन्ट रायजोफोरनि सायाव गोजोननि मोनसे थासारि बेखौ दिनै जों लाबोनो हादों। जाय 17 बोसोराव खबसे ओंखाम जानो जोंनियाव गोजोननि थासारि गैया, बे गोजोननि थासारिखौ बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव बे गोजोनखौ जों मोननो हादों। उदाङै जोंनि लरा ছোৱালীया, जोंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव लेखा फरायनो थांनो हादों। गोजोनै ओंखाम खबसे जानानै बिमा बिफाजों दिनै बेबादि मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों। सोलोंथाइ फारसे जों जौगानो हादों। हाथाय बाजार दखान बिजनेस जेरैबो जोंनि गेजेराव जोंनि सान्थि गोजोननायखौ जों लाबोनो हादों। गोबां बाथ्रा दं बुंनांगौआ, नाथाय बे बाथ्राखौ लानानै नोंथांखौ बुजायनांगौ दं होननानै आं साना। मानोना रायजो राजाफ्रा बिनि सायाव मिथिगौ। जाय क'क्राझारखौ मोनसे गिलु फालु मोनसे परिबेस होननानै सारा पृथिबीयावनो जोङो मिथिजादोंमोन। दिनैनाय जाय क'क्राझाराव दिनै इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल, नोंथांमोनाथ' बेखौ 17 बोसोर थानाय समाव बिटिपि सरकारा गोसोखांफेराखै। नलेज फेस्टिभेल खालामदों। दुरान काप बायदि स्पर्ट्स जेनाखि गेलेनाय बिथिङाव जौगानांगौखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै गेलेनायनि बिथिङै खामानि मावदों। दुरान कापनिफ्राय जुरिनानै गोबां गिदिर गिदिर गेलेनायनि आबहावाखौ क'क्राझाराव लाबोदों। नट अनलि क'क्राझार, जोंनि बिटिआर ओनसोलाव लाबोदों। क'क्राझाराव आरोबाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल लाबोनो हादों। गिदिर गिदिर नोङो बेबायदि गोजाननि जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि ओनसोलाव लाबोनानै जोंनि थासारिखौ मोजां खालामनांगौनि थाखाय, आबहावाखौ मोजां खालामनांगौनि थाखाय खामानि मावदों। खन्थाइगिरि जथुम जादों। जापाननिफ्राय खन्थाइगिरि फैदों, गुबुन गुबुन देश बिदेशनिफ्राय खन्थाइ आवरायफैदों क'क्राझाराव। बेखौ 17 बोसोराव नोंथांमोना खालामनो हादोंना? हायाखै। जायनि थाखाय दिनै नोंथांमोना आरजाथारै राजनितिनि समाव भट आदाय खालामनांगौनि थाखाय रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै, ब्लेकमेल खालामनानै दिनै नोंथांमोना गोबां आबां जाबां बाथ्राखौ बुंनो नाजादों। बेखौ रायजो राजाफ्रा मिथियै जेबो गैया। आरो दिनै बिनि अनगायैबो सुपार 50 प्रमद बर' दैदेननाय सरकारा सुपार 50 खालामनानै जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि गथ' गथायफोरखौ डक्टर, इन्जिनियार, गिदिर गिदिर मानसि जानांगौनि थाखाय जे माने आबहावाखौ लाबोदों, बेखौ नोंथांमोना 17 बोसोर लाबोनो हायाखै। बेखौ दिनै लाबोनो हादों। बिटिआर सुक्तिनि दारै प्रमद बर' दैदेननाय दिनै सरकारा दिनै लाबोनो हागासिनो दं। बेखौ बुंनानै फोजोबनो